बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव सेथि मासि लानानै उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। बागानपारा दखरा एबसुआ बरायदों फरायसाफोरखौ। मेट्रिक आनजादाव बर' बिजोङाव फरायनानै दखरानि सिङाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ फरायनाय बिथिङाव थुलुंगा होनाय थांखिजों बरायनायजों लोगोसे मान बावदों। देग्लाय बोसोराव बागानपारा दखरानि बेन्दोङाव थानाय गासै सा 39 फरायसाफोरा बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन आरो बेनिनो सा 3 फरायसाफोरा स्टार मार्क आरो सा 32 फरायसाफोरा सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हायो। आरो आफादगिरि बिक्रम सिंह ब्रह्मनि आफाद सामलायनाय मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि फरायसालिनि डिपुटि इन्सपेक्टर रमेश रामसियारि बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो रायजो सभानि एमपि प्रमद बर' बिथाङा आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया जाहैबाय जों बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 बोसोरनिफ्राय उदां रंजालि बैसागु फालिनाय जायो। देग्लाय बेखौ जोङो 3थि रंजालि उदां बैसागु हिसाबै फालिदों। लोगोसेनो थांनाय 2026 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव जिफोरानोखि बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोङो बेखेवगिरि आलासि महरै बावैसो रायजो सभानि एमपि जानाय मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो हांख्रायदों। बेनि उनावहाय बुंथिगिरि आलासि महरै उदालगुरि जिल्लानि DIS सार रमेश रामसियारि सारखौ जोङो हांख्रायदों। बेनि उनाव गाहाय आलासि महरै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नन्देश्वर बर' सारखौ जोङो हांख्रायनानै दिनैनि बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। लोगोसेनो जिखिनि बरायजानो गोनां फरायसा बिथांमोननि गारजेनफोरखौबो जों लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेनो बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिखिनि फरायसालिफोर दङ बैफोर फरायसालिनि फरायसाफोरखौ लिंहरनानै दिनैनि बे प्रग्रामखौ खालामदों। लोगोसेनो ओनसोलनि बा नैबे ओनसोलनि जिखिनि मेलेमजिबि सुबुंफोर बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै दिनैनि प्रग्रामखौ लादों। आरोबाव बारग' जोंनि समाज सिबियारि बा बारग' जोंनि बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बारग' माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जों लिंहरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गासै 38 जोन फरायसा फरायसुलिफोरा बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेनि मादावनो साथामा जाहैबाय स्टार मार्क, बाखिया जाबाय फार्स्ट डिभिजन। बेनि मादावनो सासे फरायसाया बड' साबजेक्टआव 100 जौखोन्दो लानानै पास खालामनो हादों। दा बिनि थाखाय जोङो बागानपारा दखरा दुलाराय बर'